लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो बराय हरलायबाय नै नाय नुदों mana saya kelame angko deh nanga mana era kelame angko deh nanga angge nangko mojang mana lana sekana jema tele dong gaya oi लोगोफोर गोदाखांबाय हांसो बेदर जालायनोसै हांसो बानलु सामब्राम जिरा बे आलुजों हांसोजों अखा बोथोरनि सेनेनेनेने जाबाय लै दै माने नामा थावखो मेजेम दोङो मा मेजेम गैया जालायबाय मेजेम दोङो मेजेम दोंबाबो थाव नांगो हांसो बेदराव Oh my god. Wow. मा बेदर बियो? ha Ini di kana duma itu. Guru betul sih. Ma siri le. Nene nasi matu siri sih. संख्रि होदो जों साथामजोंनो जादों आरो बेदरखौ जों साथाम हांसो मासे बाया बिखान बिखुन जाबाया आं गाया होनदो आंहा जासिन मोनबाय terus beri baba batak खाएगा batak kari singgilas बानलु होबाय बानलु हालदै होबाय आं बेखौ लायखौ नायनि बियो गिदिर जाबायना हो मान जानाङा बुजा नांगोन ना बाय नोंखो नों गांनै बानलु गोसोनानै जाखौना नुबाय नोंलाय जाबाय बा हांसो बुka हांसो खम होनानै मा गोबाव एवबाय आङो नोंथाङा बिराद गोबाव जादों ना नोंसोर खनाखै गोबाव आजका गोबाव जादों नोंथाङा मोदोमाखै बानलु माबा साइस एवनानै खारै एसे होखांदो दा होला आरो बे चिलि ओमफ्राय चिकेन मसला बेखौ होदों चिकेन मसला मीट मसला गरम मसला बे मोनथामखौ जों दा होगोन आरो खनसे थिखांदो खनसे नायदो Thandi mundi kalaban very nice siapa nak Masala deh kak. Ini ramai deh le. Musim lah. Sampai berapa? Kain lu semua dia.
Kurang kan? Goza zagra noli biyo. Biyo chicken mosla goza nke. Red chili se goza red chili silana biyo chicken mosla lablas. Belum jalan. Obese Musik. ngersi bodari ho biso goza zagra ni biso. Oh. Berapa? Mana masalah ini ngersi bodar. Kau tahu ya? Red chili no ngersi bodar. Alung biso. Red chili no. Red chili. Chili abang ni. Ini tiada macam ni tiada. Mumbai. Budung jangan dah. Jangan sih. Deh, siang deh, Mumbai ba. Red ni ada macam. Ada macam. Mak dun kemana dulu? Dun kemana ini? Dun kemana? Kita dun kemana dia? Sana. Ini. Lihat dun kemana? Bukan.